खुलुमबाय गिबि गिबियावनो आङो जोंनि बे कक्लाबारि सापागुरिनि इउनियन बडि आफादनि जानानै सारमोननिसिम आङो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थायो। मानो होनना बुङोबा जोंहा दाख्लै 28 डिसेम्बर खालि जोंनि नैबे कक्लाबारि सापागुरि कलेजआ मोनसे सरकारि कलेज जानानै थांबाय। बिनि थाखाय जोंनि बिटिसिनि चिफ प्रमद बर' सार आरो लोगोसेनो जोंनि आसामनि CM हिमन्त बिश्व शर्मा सारखौ जोङो आखाइ खबजोबनानै जोङो साबायखर बावो। लोगोसेनो जोङो जोबोरैनो गोजोननाय मोनदोंदि जों स्टुडेन्ट इउनियन बडिया बे बुब्लियाव जोंनि बे कक्लाबारि सापागुरि कलेजखौदि मोनसे गोग्गो बिजोंखौ नायनानै जोंनि बे कलेजखौ सरकारि खालामना होदों। लोगोसेनो इयुन समाव जोंनि बे माखासे कलेजाव मावनांगौ बिबानफोर थानाय बेफोरखौ जोंनि बिटिसि सरकार एबा प्रमद बर' सारा मोजाङै मावफुंनानै होगोन होननानै आङो बेखिनिखौ बुंनानै खुलुमनाय थाबाय। खुलुमबाय, आंनि मुङा नेरसोन नार्जारी। आङो बड'लेण्ड इउनिभार्सिटि स्टुडेन्टस इउनियन बडिनि आङो जेनेरेल सेक्रेटारि। दाखालि जे जानानै थांनाय 10टा जेनाखि प्रभिन्सियेलाइज कलेज जोंनि BTRनि एकर्ड बायदियै 6.3 क्ल'जनि बायदियै प्रभिन्सियेलाइज कलेजफ्रा जानानै थांबाय। दा बिनि थाखाय जोङो BTR गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टखौ जोङो हाजासे रोजा रोजा हामबायनायखौ जासिहरो जे जोंनि BTRनि CEM श्रीजुत प्रमद बर' सार आरो आसामनि CM डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथां सानै जेनाखि जोंनि गेदेमा सारमोनखौ आङो हाजासे आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटि स्टुडेन्टस इउनियननि जानानै सारमोनखौ गाहाम हामलायनायखौ जासिहरो। आरो बे मोन 10टा जे कलेजफोरा प्रभिन्सियेलाइज जाबाय आन्डार बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि आन्डाराव जेनाखि कलेजफोर दंमोन, बे कलेजफोरा जेनाखि प्रभिन्सियेलाइज जानायनि उनाव स्टुडेन्टसफोरनि जेनाखि जेंना जेंसि आरो जेनाखि जोंनि बिटिआर हालामाव बेसेबांनाखि कलेजेसफोर दङ बा जोंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि आन्डाराव बेसेबांनाखि कलेजफोर दङ, बेफोर कलेजफोरनि जेनाखि जेंना जेंसि बेफोरखौ गासैखौबो नोजोर बोनानै जोंनि BTRनि CEM सार आरो जोंनि आसामनि CM डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारखौ आङो गुरैयै खावलायबावनो गोसो जायो दि फैबाय थानाय समफ्राव स्टुडेन्टसफोरनि इन्टारेस्टआव आरो स्टुडेन्टसफोरनि अल राउन्ड डेभेलपमेन्टनि थाखाय खामानिखौ मावगोन होननानै आङो आसा फारिबावबाय। बेखौनो आङो फंनैसो बुंनानै दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।